बाजियाव फैलायबाय नै ओंखाम जानो जोङो नै बसा मा फाजा जादों दं मा ओंख्रि अनलाजों दाउ अनलाजों दाउ ओमफ्राय अमा बेदर आरोना बेनिफ्राय आंबो जासिगोन नै जानोसै आरो हटेलानो बायलालाथार एकदम केमेरा क्वालिटि माबायदि हिन्जावजों फन रायलायलायबायलै आसोला मान थांनांगौ लाजिदो मान थांनांगौ लाजिदो इदि जायो ब्लगारा लाजिदो मा होनदों ओंखाम जानो फैनाया नेनांबायसो जोंनियाना माला मोनगोन दा दसे नेनांसिगोन लोगोफोर नै ओंखाम जानो फैदो जोङो नै हटेला ओइनो रयेल एनफिल्ड जाफै दै नै गिलास मोनग्रोबाय जाबो नै गिलास मोनग्रोबाय बेनिफ्राय जग मोनग्रोबाय नै दैबो दैया लुना लादो दे दंथ' आरो सासेनाव दैखौ लुना लादो दैखौ लुग्रोदोब्रा दैखौ लोंग्रोदोलै नोंनोबो खुलिना नांगौ लाबा आं खुलिना नै दैखौ लोंग्रोनोसै दंमोन दंनाया आंनावबो आंथ' पासपर्टखौ फरवार्ड खालामनानै खुलिना होफिनगोन आंनिया दङ रा एक'खौनो खुलिनाल' दोनदों आङो आवगोल खुलिखाना दोननो ओंखामा मोनफैबाय जोंना नै भाजा जायालै भाजा मा मोनखो दे खोथानाय मा होखो ओंखाम मोनबाय पापर लेस्रि भाजा लेस्रि भाजा आलु भाजा नारें ओमफ्राय नै मोनसेया मा इयो मोनसेया अनला आंनाबो नै इयो अनला दालि इनिफ्राय इयो भाजा ओमफ्राय जा दङ पापर इनिफ्राय लेस्रि भाजा जाग्रोबाय न' होख्लायदो आक्रमन जानोसै अनला संख्रि लाबोलाय ओंखामा गुसुसो ना ओंखामा गुदुं मोनजासिगोन र' बेखौ माबा बाथोनफोर बानाय दाउ लकेल पुस्ता जादे पुस्ता मारि आंनाव अमासोलै नै जाखांबाय बेदरजों नामा दखान सालायनो दं दा आंनाव गैया ini makan Mahindra Mai Supro मा इयो Mahindra Supro गायो नामा गय जानोसै आं जानोसैब्रा फैद' फैनानै दं सेस नोङो